नोंथांनि चेनेलसिम जों साबायखर बावो। दिनै जों सिसुमानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रामबो जों मोसाबोबाय थादों। थिग देग्लायबो जोङो बे मोसानाय हाबाफारिखौ लादों। जों थांनाय 3 एप्रिलनिफ्राय जोङो वर्कशप लानानै थांनाय जोङो 12 खालारसिम जे बे जोङो फोरोंनाय हाबाफारिखौ लाबोदोंमोन। जोंनि थांखिया जादों सिसुमानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियानो जादों जोङो जोंनि जि बर'नि हारिमुखौ जों फोथांनानै लाखिनो थाखाय जों बोसोरफ्रामबो गामि गामि न'खराव हाबनानै मोसानाय हाबाफारिखौ लादों। नङाबा मानो होनोबा जोंनि गथ' गथायफ्रा जोंनि दामनाय देनायखौ फ्राय गोमालांनो हमदों। बेखौ नोजोर बोनानै जों प्रत्येक बोसोरावबो बे जों हाबाफारिखौ लाबोबाय थादों। बेहाय जोङो दिनैनिफ्राय जागायनानै जों सानबासिम बे न'खर न'खर हाबनाय हाबाफारिखौ लादों। बेहाय जोंनि मोसाखावरि जोङो 17 जनसो दं। बेहाय मोसाखावरि आरो जोंनि गान रोजाबगिरि दं आरो दामगिरि बिथांमोनखौ लानानै जोङो दिनैनिफ्राय जागायबाय मोसानायखौ। मानो होनोबा जोङो सिगां बोसोरफोराव जोंनि बे सिसुमानि ओनसोलाव बे जोंनि दामनाय देनाया फ्राय गोमालांनो हमबायमोन। बिनि थांखिखौनो लानानै जों फिन आजि 6-7 बोसोरसो जाबाय जों बेखौ जागायफिननाया। बेहाय जोंना बहुद दा थारमाने उत्सा जानानै थारमाने बे मोसानाय हाबाफारिखौ लाफिनदों आरो। जोंनि बेहाय मोसानायजों जेनेबा रां खामायनायनि बिदिथ' लाब होननानै गैया। जों जोंनि हारिखौ बा जोंनि दामनाय देनायखौ फोथांनानै लाखिनो थाखायनो जोंनि बे मेन उद्देस्य'आ। खारन जोंनि थारमाने मोनसे मोसानो ओंखारोबा जोंना गोबां रां खरसा जायो। जोङो मोसाखावरिनो बिथांमोननो जोङो ड्रेस होनांगौ जायो, दामग्रा बिथांमोननो जों ड्रेस होनांगौ जायो। बेहाय जोङो गिदिंनायावबो जोंनो गारि गुरानि खरसा जायो। बेहाय मथा मथि जों मोनसे रंजानायजों जोंनि मोनसे हारिमुखौ फोथांना लाखिनायजों बे जोंनि जाफुंसारो आरो।